बेनि होखाजानाय आयदा बादि जायखौनाखि सायख'नानै हरबाय बेनि सायावनो बुंगोन। आंनि दिनैनि बे ब्रैथि फोर्थ पेशन उइक ब्रैथि हरावहाय अर्थात बुधबार मोनाबिलियावहाय हरजानाय आउटलाइना ज'हननि लिरनाय 12 अध्याय 1निफ्राय लानानैहाय 8 बे फरायनाय गोथार बाथ्रानि गेजेरजों दिनैनि बे ब्रैथि मोनाबिलि हरावहाय गेदेरथार बोर लागोन। बे पेशन उइकआव रबिबार सानजौफुनिफ्राय जागायनानैहाय बिस्थिबार मोनाबिलिसिम जिसु ख्रिस्ट'आ थैनोसैखाय गोबां खामानिफोर मावनांगौ दङमोन। बे खामानिखौ चेलाफोरनो फोरोंनो थाखाय आरो जों फोथायारिफोरनोहाय फोरोंनो थाखाय बियो बे कयेकथा हराव होंगो दोंगो मोनफ्रोमबो दिनाव मोनफ्रोमबो मुहूर्त समाव माबा माबि खामानि मावदों, गावनि चेलाफोरखौहाय फोरोंनो थाखाय नाजादों। दिनै बे मोनाबिलियाव आंनि बुंनो मोननाया ज'हन 12 अध्याय 1निफ्राय 8 पदसिम बेवहाय जों खोनानो मोनबाय, फरायनानै रोखायै खोनानो मोनबाय, मरियमनि जिसुनि आथिङाव नारदुस गुबै अरिजिनेल नारदुस मोदोमफ्रुनाय थावखौहाय आथिं थोंनैयाव लखबनानै गावनि खानायजों हुगारनानै होनाय। माबादि जिसुजों मरियमनि न'खरा सोमोन्दो दंमोन जों मिथिबाय थायो। मार्था, मरियम आरो बिनि उन्दैसिना जाबाय लाजारुस बा लाजार। बे साथाम मानसिजों जानाय न'खरजोंहाय जिसु ख्रिस्ट'आ ओरैबायदि खाथि सोमोन्दो दङमोन। जेब्ला गांब्रै गाहाम बाथ्रा गुड निउज माथाय, मार्कुस, लुकास, ज'हन बे गांब्रै गाहाम रादाबखौ फरायो, अब्ला जिसुआ रावबो न'खरजों बेबादि घेर खाथि सोमोन्दो थालायनाय, थांलाय फैलाय खालामनानै जालायनाय बेबादि न'खर उल्लेख खालामनायखौ जों नुनो मोना। नाथाय ज'हनाव 11निफ्राय नायोब्ला, गोजौनिफ्राय नायबोयोब्ला जिसुआ मार्था, मरियम आरो बे लाजार बे साथामजों जानाय न'खरावहाय एकदम खाथि सोमोन्दो दङमोन। बियो आलासि जाहैबाय थाग्राखामोन। बे साथाम मानसिजों ओरैबायदि क्ल'ज सोमोन्दो दङमोन जिसु ख्रिस्ट'आ। दा मानो एसेबां दाम गोसा थावखौ जिसुनि आथिङाव लुगारखो? इस्कारियत जुदासआ नुदों, मरियमा आधा लिटार, खम नङा, आधा लिटार खालामदों। इस्कारियत जुदासआ बेखौ नुनानै मानो एफाग्राब दामि थावखौहाय आथिङाव लुगारखो? बिनि सोलाय बे नारदुस थावखौहाय फाननानै गैयैफोरनो होयोब्ला गोबांथार हेफाजाब जागौमोन। इस्कारियत जुदासआ बेबादि बुंदों। नाथाय गाहायाव बेखौ क्लियार होफिनदों। इस्कारियत जुदासआ सिखावमोन, थाखा लानायाव बे लाखुमाखायोमोन होननानै लिरनाय दङ। नोंथांमोना खोनाबाय? 300, अब्ला 300 दिनारखौसो नायसै। आं एसे भुल बुंबावबाय नै, 300 दिनार, 300 रां, 300 दिनारनि बेसेबां मुल्यमोन बेखौनो जिसुनो लुखुमा होदों। बिनिफ्राय इस्कारियत जुदासआ बिखा खालामदों। बिनि बिखा खालामनाया गैयैफोरनो होथारनांगौ बे नङा, नाथाय बिनि गोसोआ मैलाखाय बे बुस्थुखौ आं दैनो मोनदोंमोनब्ला, गावनि जलंगाव फैयोमोनब्ला, नै बेखौसो लब जानानै बुंदों होननानैहाय बेवहाय बुंनाय दङ। जिसुआ बुंबाय नङा, बियो बुंबाय गोरिबफोरनो रानना होला गाहाम जागौमोन। जिसुआ बुंबाय नङा, गोरिबफ्रा अरायबो थाखागोन, सिगांबो दं, दाबो दं, उनावबो थाबाय थागोन। जिसुआ बुंबाय नङा, गोरिबफ्रा अरायबो थागोन, नाथाय आं हयले थानाय नङा, आं हयले थानाय नङा, गावनि थैनायखौ बेयाव बुंदों। बिनिफ्राय जिसुआ ओरैबायदि सेटिसफाइ जादों,
मरियमनि बे थाव लुनानै आथिं थोंनैयाव थाव लुनानै खानायजों हुगारनायखौ जिसुआ बुंबाय मावनो हो बेखौ खालामनो हो आद्रि जानो हो आथिङाव सुनो हो मानोना आंखौ फबनो थामथिम खालामखाबाय बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि थैनायनि मोनसे फबजानायनि सिम्बल हिसाबै एन'इन्टिं हिसाबै बेयाव जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंनाय जादों दा दिनै मोनावहाय बे ब्रैथि हरावहाय फबजानाय आउटलाइननि जाथाया बे दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेयाव लाजारनि न'खरनिफ्राय लाजारनि बिब' मरियमा दाम गोसा नार्दुस अरिजिनेल नार्दुसखौ जायखौ लखबनो लुनाय लोगो लोगो न'आ मोदोमफ्रुजोबदों ओरैबादि मोदोमफ्रुजोबदों होननानै बेयाव लिरदों बेबादि मोदोमफ्रुजोबदों एसेबां दाम गोसा नार्दुस थावखौ लानानै जिसुखौ गेदेरथार अननायजों मान होदों जिसुखौ अननायजोंहाय मरियमा मान होदों मानो एसे दाम गोसा थावजों जिसुखौ अननायजों मान होखो मानो जिसुखौ एफा गोसा 2000 बोसोरनि सिगांनो 300 दिनार बा 300 रांनि थाव आधा लिटारखौ जिसुनि आथिङाव मानो लुनानै होखो जेब्ला बेखौ गोथौवै सानो अब्ला 11 फुटनिफ्राय जोङो नायबोयोला मोनदांनो हायो मानो बेखौहाय एसेबां दामि थावखौहाय जिसुनि आथिङावहाय लुनानै अननायजोंहाय मान होखो गावनि खानायजों हुगारनानै होखो बेखौ नायोला जोङो बिनि ओंथिया बिसिनि मान होनायनि खारना जाबाय बेनो मार्था आरो मरियमहा सासे फंबाय दंमोन जायनि मुङा लाजार जायखौनाखि फबनानै सानब्रै जाखाबायमोन सानब्रैला मानसिया गेब्लेखाबाय सानसेयावनो 24 घन्टायावनो गोलोम बोथोराव मोनामो दे सानब्रै जाखानाय फंबाय लाजारखौ जिसु ख्रिस्ट'आ एकदम हाखराव थांनानै फोथांथारदों जिसु ख्रिस्ट'आ मार्था मरियमनि फंबाय लाजार सानब्रै फबजानाय सानब्रै जानायखौनो जिसुआ फोथांफिनदों जोंबो सोरनिफ्रायबा अननाय मोनोब्ला उपकार मोनोब्ला जोंबो हामबायनो दाखाल थांनाय देवबाराव जों नुनो मोनदों सानैसो व्यक्तिफ्रा गेदेरथार इसोरखौ हामबायहोदों गामिनि मानसिफोरखौ हामबायहोदों थांनाय रबिबारावहाय दा बिसिनि फंबाय थैनानै सानब्रै फबजानाय मानसिया गोथां फंबायखौ मोनफिननो हानायाव बिसोर माबादि खुसि जादोंमोन जों एसे सानहर इमाजिन खालाम सानब्रै फबनानै बासिया जाखानाय गोथै फंबायखौ मोनफिनोला बिसोर माबादि खुसि जागोन बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ 11 फबनाव नायोला लाजारखौ फोथांनाया बारा गोबाव जाखायाखैमोन बे लाजारखौ फोथांखांनायनि उनावसो नैबे जायखौ जहन 12:1-8 सिमाव फरायबाय आङो बे एसे उनावहाय आलासि जाफैनाय जाथाय बियो जाय जिसुआ थैखानाय फंबायखौ गोथां महराव होफिनबाय बिनि बिब'फ्रा बिनि न'खरनि मानसिफ्रा बिनि जाथि खुरमाफ्रा बेखौ नुनायफ्रा माबादि खुसि जागोन बुंस'नो हायै खुसि जादों जेब्ला जाथायखौ फारियै 11-12 फरायो अब्ला मानसिफ्रा नैबे जिसु ख्रिस्ट' दे मार्था मरियमनियाव आलासि जाफैदों लाजारनियाव आलासि जाफैदों मानसिफ्रा बे दिनावहाय जिसुखौ फैदों होनना खोनानानै जुदायारिफ्रा गोबां लाजारखौबो नायनो फैदों होनना बाइबेलाव लिरनाय दङ खारन सानब्रै गाहाम फबजानानै थैनाय मानसिया थांखांफिननायनि खोथा गोबां मानसिफ्रा नायनो हास्थायदों आरो लाजारखौ नायफैदों बे फंबायखौहाय थैनायनिफ्राय गोथां जिबन मोनफिननायखायनो बे न'खरा गावसिनियाव थानाय बयनिख्रुइ दाम गोसासिन बेसेनखौ लानानै जिसुखौ मान होदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे न'खरनि जिसुनो नार्दुस अरिजिनेल थावजों आथिङाव आधा लिटारखौ लखबनानै खानायजों हुगारनानै होनाय मान बावनायनि गाहाय जाहोना
बेनो फंबायखौ थैनायनिफ्राय फोथांफिननायखाय बे न'खरा बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन न'खराव मा सम्पति दंमोन 300 दिनार 300 थाखा बै समनि 2000 बोसोरनि सिगांनि बेसेबां गेदेर एमाउन्टमोन कल्पना खालामोब्ला हयथ' लाखनिबो बारा जागौमोन बियो लाखनिबो बारा जागौ दानि हिसाबावहाय अब्ला बिसोरो माबादि जिसुखौ मान होदों जिसु ख्रिस्ट'आ लाजारखौ फोथांनायनि थाखाय लाजारनि न'खरा मरियम मार्थाया जिसुखौहाय बिराद गिदिर मान होदों दिनै बे मान होनायखौ लानानै आङो किसु खोथा बुंबावनो थाखाय हास्थायदों बिसोरो फंबायनि थाखाय खुसि जानानै ओरैबायदि गेदेर एमाउन्टैहाय थावखौहाय आथिङाव लखबनानै जिसुखौ मान होबाय दा बे बाथ्राखौ लानानैहाय आङो बुंनो हास्थायदों दिनैनि दिनाव लाजारखौ मोनफिननायनि खुसियाव मरियम मार्थाया बे थावखौ होदों दा 2025 सननि सिगां जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव आंनि नोंनि पापनि थाखाय थैस'नानैहाय जोंखौहाय दिनैहाय धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोंनो बेबादि खाबु होबाय आफा इसोरा ख्रिस्ट' जिसुखौ जोंनो हरनानै जिसु ख्रिस्ट'खौ कालभारि क्रुसाव आलाय होनायनि गेजेरजों जोङो धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोङो खाबु मोनबाय आदमनि पाप मावनायनि गेजेरजों जोङो इसोरजों जों मानसिजों गोजान जाबायमोन धार्मिकता जीवन खुंनो ओरैबादि गोब्राबमोन जेब्ला गोजाम रादायावहाय जों नायो अब्ला बेयावहाय धार्मिकता जानो थाखाय किसिमनि बुलि बावनांगौ धार्मिकता जीवन खुंनो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो बै समाव आदमनि पाप मावनायनि गेजेरजों गोजान जाबायमोन नाथाय आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो बे संसाराव हरनानै क्रुसाव आलाय होनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय धार्मिकता जानो खाबु मोनबाय अनजाग्रा ख्रिस्ट'फोरबो बेजों लोगोसे बेनि क्रुसाव आलाय जानायनि गेजेरजों जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हाबाय जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव आलाय जानायनि गेजेरजों सान्थि होननाया पाप मावनायनि गेजेरजोंहाय गोमाबायमोन नाथाय ख्रिस्ट' जिसुनि क्रुसाव दोगथाबजानायनि गेजेरजों जों सान्थिखौ मोननो हाबाय आरो जों जेब्ला बाइबेलाव नायो बिनि क्रुसाव बुजानाय मानजाफोरनि गेजेरजोंबो जोंनि बेरामफ्रा सोखाजाबाय होननानै बाइबेलाव बुंदों जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव होजानायनि गेजेरजों जोङो बेरामनिफ्रायबो सोखाजाबाय बाइबेला जोंनो बेबायदि फोरोङो बेल' नङा अनजाग्रा ख्रिस्ट'फोर बे ख्रिस्ट'आ आफा इसोरा गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनो गोबां एखथियार बासायजानाय धार्मिकता गोजोननाय सोखाजानायल' नङा ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजोंहाय जोंनो गोबां एखथियारबो होबाय इसोरनिनो फिसा जानो हानाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आफा इसोरा जोंनो लामा खालामना होबाय जों दा इसोरनि फिसा जानोहाय क्षमता मोनबाय बेल' नङा भुतफोरखौ होखारनो थाखायबो जों क्षमताबो मोनबावबाय बेजों लोगोसे जों बेमार सोखानोबो गोथैफोरखौ फोथांनोबो जोङो एखथियार मोनबावबाय मरियम मार्थाया फंबायखौहाय गोथां मोनफिननायनि बिनिमयाव गावसिनि दंनाय बेसेन गोसा नार्दुस थावखौ आथिङाव लखबनानै जिसुखौ अननायजों मान होदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आं माखासे सिरियालै फारिलाइ बुंबोबाय आफा इसोरा ख्रिस्ट' जिसुखौ क्रुसाव दोगथाबहोजानायनि गेजेरजों जोंखौहाय धार्मिकता जानो थाखाय जोङोहाय खाबु होबाय बे धार्मिकता जानो मोननाय खाबुनि थाखाय जोङो ख्रिस्ट' जिसुनो मरियम बादि बबे बेसेन गोसा बुस्थुखौ जों दिनैहाय ख्रिस्ट' जिसुनो होगोन आफा इसोरनो होगोन आं सोंथि लाबोदों
बा जोबनो गैयै गोथां जिउखौ जे जोङो एसेग्राब गोरलैयै मोननो हाबाय, बिनि बदल जों आफा इसोरनो मा होफिनगोन बा ख्रिस्ट' जिसुनो जों मा होगोन? जोङो जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव, जोंनि मण्डलियाव, जोंनि समाजाव, जोंनि हारियाव गोजोननाय सान्थिया ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों जों मोननो हाबाय। जों बिनि बदलै जोङो बबे जोंनियाव थानाय बेसेन गोसा मुवाखौ जोंलाय ख्रिस्ट' जिसुनो एबा इसोरनो होफिनगोन? आं सोंथि लाबोदों। इसोरा जोंनो फिसा जानो खमथा होबाय, भुतफोरखौ होखारनो थाखाय खमथा होबाय, बेमार आजार गोथैफोरखौ फोथांनोसिम जोङो खमथा होबाय। एसे गिदिर गाहाम हाबा मावबाय इसोरा ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों। जोङो बे इसोरनो दिनै बे मोनाबिलिनि समाव जों बबे साबसिन बेसेन गोसा मुवाखौ जों इसोरनो होनानै जों इसोरखौ मान होगोन? मार्था आरो मरियामा हले फंबायखौ मोनफिननायनि थाखायहाय बिसोरो बयनिख्रुइ बेसेन गोसा 300 दिनारनि आधा लिटार थावखौ जिसुनि आथिङाव लखबनानै जिसुखौ मान होदों, अननायजों मान होदों आरो खानायजोंहाय थावखौ फुगारना होदों। जों मा होफिनगोन? जोंबो माबा मोनसे होनांगोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर। इसोरा जोंनो एसे ग्राब गाहामखौ मावबाय। बियो जोंनो मानसिया धार्मिकता जानोनो हाथारलेमोन, मानसिनि जिबनाव गोजोननाय गैलेमोन, जोंनियाव गोथां जिउ होनाय गैलेमोन। सासे पाप मावनायनि गेजेरजों, जरासे पाप मावनायनि गेजेरजों जों गोथै जिउआव थैजोब्बायमोन। नाथाय ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों जोंखौ आफा इसोरा बयखौबो फोथांफिनबाय। जों बे मोनाबिलियाव बे इसोरनो, बे ख्रिस्ट' जिसुनो बबे बेसेन गोनांसिन बुस्थुखौ जोंलाय होगोन? डेभिडना गितफोरनि 116 12 आन्दायदों। फोरबुआ आंनि सायाव एसेग्राब गाहामखौ मावबाय, बिनि बदल आं मा होफिनो? आन्दायदों। इसोरनो होनांगौखौ आन्दायदों। बिहा गैया नङा। जेरुसालेमखौ लुनो थाखाय बिहा सनानि भान्डार दंमोन, बाख्रि दंमोन। गोबां सना रुपा बेसेन गोसा अन्थाइफोर बुथुम जाबायमोन। गोबां रां रुफा दंमोन। नाथाय इसोरनि गाहाम हाबा मावनायखौ बिनि सारा जिबनाव सासे लावखारनिफ्राय महाराजासिम लाबोनायाव बिनि गिदिर अननायखौहाय रुजुनानै मान होनो थाखाय एकदम बियो आन्दायदों। सना रुफा दंब्लाबो आं मा होफिनगोन फोरबुनोलाय आन्दायदों। थोनाय मोनाखै। जोंनियावथ' गोबां न'खराव सना रुफा गैया, गोबां न'खरावहाय एकाउन्टाव बेलेन्स थाखा गैया। जों फोरबुनो मा होगोन? फोरबुआ एसेबां जोंनि थाखायहाय बुहुमाव फैनानै फोसाव आलाय जाबाय, जोङो गोथां जिउ होबाय। बबेबा मोनसे जोंनि बेसेन गोसा बेसादखौ जों दिनै मोनाबिलियाव होनो थाखाय हास्थायनि। गितफोरनि 90 नम्बरनि 12 बेबादि बुंनाय दङ। एसे फरायनानै खोनासंनि। 90 नम्बरनि 12 पदआव आं फरायनानै खोनासंहोनि। जोंनि थांनानै थानाया बेसे गुसुं बेखौ जोंनो फोरोंदो, अब्लानिया जोङो गियानि जागोन। बेवहाय जों मानसिया 90 बोसोर जोरोब्ला गोबाव जोरथारबाय मोननानै लायो। आङो 60 बोसोराखौनो बुङो, जथेस्थ' जाबाय। गोबाव दोनबाय फोरबुआ आंखौ, बिसौ नुबाय, बिसौनि मोखां नुबाय। ओरैबादि सेटिसफाइड जायो आङो, खुसि जायो आङो। ओमफ्राय आंनि मावग्रा लोगोफोरजों बुंबाय थायो, दा बर्थमान थैब्लाबो आफसोस गैलायलाय, आङो बिसौ मोननायनि उनाव ओरैबादि सेटिसफाइड जाबाय, आङो खुसि जाबाय। आं थैनो लुबैयो बे नङा, नाथाय जथेस्थ' जाबाय बेखिनिसिम थांनानै थानायाबो। गोबाव थाङोब्लाथ' बिराद मोजां, गोबां फोरबुनि मिनिस्ट्रियाव बाहागो लालांनो हागोन, फोरबुखौ समायहोनो हागोन। बेयाव जेब्ला गोथौयै नायो, मानसिनि आयुखौ मोनसे गुसुं पिरियड समनि भेलुएसनखौ जों बेयाव नुनो मोनो। बे
70 बोसोर 80 बोसोर 90 बोसोर थांनानै थानायखौ बियो मोनसे ओरैबायदि सम गुसुं होननानै बुंदों बेखौ फोरोंजानाय मोनोब्ला गियानि जागोन अर्थात जों इसोरनि फिसाफोरखाय जोंनि थांनानै थानाया आलामाला नङा इसोरनि होनाय बोसोन आरो गियानजों जों थांनानै थानांगौ जायफ्रा गोरों गोरा जायो 27 बोसोरसिमा फरायनायाव थांगारखायो 35 बोसोरसोआवसो हाबा जाहैनो गोनां जायो नों 70 बोसोरल' जोरो 35 बोसोरसिम नोङो नोंनि जिबनखौ साक्सेस खालामनायावहायनो नोङो एखे थांगारहोनांगौ जायो 35 बोसोरल' नों रायजो मोनजायो बेयावनो नोङो दानिया एखे न' बिल्डिं लुनांगौ कम्फर्ट लाक्जारियास जिउ खुंनांगौ आरो गथ' सानै साथामब्ला बिसोरखौ माबोरै मानसि खालामलांनो आंलाय बिसिनि भबिष्यत आरो नोङो बिबौ जाबायला बे बिसौआ माबोरै थांनानै थानांगौ बेनि बाथ्राखौबो बे गुसुं समनि गेजेराव साननांगौ जायो समा बेसेबां बे समखौ बाहायनो रोङाब्ला जों भेलु होनो रोङाब्ला बेसेनखौ जों मिथियाला जों जिबनाव फेलार जायो समा ओरैबादि मुल्यबान मानसिनि जिबनाव बेनिखायनो जों इसोरनि फिसाफोरखाय जोंनि थांनानै थानाय अंक गासैबो समफोराव सानफ्रोमबोनि समाव मोनसे गियानजों खारनो थाखाय जों सेस्था खालामनांगौ इसोरनि बोसोनजों जों थांनानै थानो थाखाय नाजानांगौ दा आं एसे सिगाङाव बुंबाय गोबां मानसिनियावनो एकाउन्टआव बेलेन्स गैया थाखा गैया सना रुफाबो गैजाया मालाय दंजायोमोन बिराद मुल्यबान बुस्थुआखौ मार्था मरियमा आवथायना दोनलांदों जेब्ला जिसुनिफ्राय फंबायखौ फोथांजानायखौ मोनबाय अब्ला बे मुल्यबान बयनिख्रुइ गोनांसिन बुस्थुखौनो बिसोरो जिसुनि आथिङाव लुनानै मान होदों जेब्ला नोङो मान होगोन अब्ला बियो बेसेनखौ नायनाय नङा बि मुल्यबान बेसेना दे लुगार जाबाय बेखौ हिसाब खालामा जों रान्दि हिन्जावनि बाथ्राखौ सान बिनियाव थोंजों गरनै थाखाल' दंमोन दाहाय मा जानांगौ बेखौ बियो सानना लासिनो बियो इसोरनि मन्दिराव दानखौ होफैदों जेब्ला अननायजों मान होयो जों अब्ला भेलुएसनखौ अनजिमाखौ जों जेबो साना अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नैबे बाथ्राखौनो आङो एसे रोखा खालामनो गुसुं जिसुनि फिदिंनाय बाथ्राखौ बुंनानै आं फोजोबगोन मैया प्रणिताया माथाइनि 22 आयदानिफ्राय लादों एखे बाथ्राखौनो बोखांनो थाखाय हास्थायदों आं लुकासआव नायनानै एसे साबसिन नुदों लुकास 14 आयदा 15निफ्राय 24 पदआव थानाय जिसुनि बुंनाय फिदिंनाय बाथ्रानि राव जिसुआ सानसेखालि बेबादि फिदिंनाय बाथ्राजोंहाय खिथानो हमदों सासे माहाजोन मानसिया मोनसे गेदेर भोज खुंदोंनो बिराद गेदेर भोज खुंदों जानाय लोंनाय ओरैबादि एरेन्ज खालामदों लोगोसे बे जानाय मुवाफोरखौ जानो थाखाय गोबां आलासिफोर हांख्रायदों होननानै जिसुआ सल' फिदिंनाय बाथ्राजोंहाय सल' खिथानो थाखाय हास्थायदों ओमफ्राय दाने जिसुआ बे सल'खौ ओरैबादि खिथाबाय जानाया गासैबो थामथिम जाखाबाय बिनिखायनो बे माहाजोना गावनि लेंखौ बुंबाय थांदो जानाया थामथिम जाखाबाय बिनिखायनो जेसेबां हांख्राय जादों इनभाइटेसन दं न'खराव थांनानै जानाया जाखाबाय थामथिम जाखाबाय फैदो होननानै लिंनानै लायदो माहाजोना लेंखौ थोनबाय थोनजानाय बादि लेङा थांबाय थांनानै जायफोरनो इनभाइटेसन होदोंमोन बिसिनाव हाबनानै रायथिहैबाय जेब्ला लेङा बुंबाय नै जोंनि बिगोमाया जि भोज खालामदों बे जानाया गासैबो थामथिम जाखाबाय बिनिखायनो बिगोमाया लिंहरबाय बे जानायफोरखौ जानो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरबाय जेब्ला लेङा बेबादि बुंबाय अब्ला प्रथम लिंजानाय मानसिया बेबादि बुंबाय आरोखि आं दरसे हु बायदों बिनिखायनो बे हुखौ नायथारनांगौ आङो
अन्नानै आंखौ क्षमा खालामदो, आंखौ नागारदो, आंखौ एंगारदो, आं भुसाव थांनो हानाय नंले। सेथिया बुंबाय आरो बिनि उनावहाय लेंआ गुबुन इनभाइटेसन होजानायाव थांनानै बुंबावबाय, दानो भुजनि जानाया गासैबो थामथिम जाखाबाय, जोंनि गिरिया नोंथांखौ भुज जानो थाखाय लिंहरबाय, फैदो। अब्ला नैथि इनभाइटेसन मोननाया, लिंहरजानाया आलासिया बेबादि बुंबाय, हालिबा मोसौ बायदों, बे मोसौखौ नायथारनांगौ आङो, बिनिखायनो अन्नानै आंखौ एंगारदो, आंखौ बाद होदो, क्षमा खालामदो। आरो नैथियाबो बेबादि बाथ्रा बुंबाय। आरो दानि थोनजानाय बादि लेंआ गुबुन सासे लिंहरजानाय आलासिनियाव इनभाइटेसन मोननाय हांख्रायजानाय बेक्तिनियाव थांबावबाय। थांनानै, दानो जोंनि भुजनि जानायफ्रा थामथिम जाखाबाय, जोंनि गिरिया नोंथांखौ लिंहरबाय, नोंथाङा फैदो भुजआव। अब्ला बियो लास्टआ बुंबाय, आङो हाबा जागोदान, आं थांनो हानाय नङा, बिनिखायनो आंखौ अन्नानै क्षमा खालामदो, आंखौ एंगारलांदो। जेब्ला बेबादि बुंजाबाय, लेंआ रावखौबो मोनाखिसै, लिंब्लाबो बयबो मोनफा मोनफा गावबा गावनि मोनसे बेस्थ'थाखौहाय खोथानानै सासेबो इनभाइटेसनखौहाय बे लाबोनो हायाखिसै। बियो थांफिननानै खोथाहैबाय, माहाजोन, गासैबो हांख्रायजानायफ्रा नै ओरै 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 बुंजोब्बाय, रावबो फैयाखिसै। अब्ला बुंबाय, थांदो, थांनानै बै लामा सुरुखाफ्रावहाय जेसेबां मानसि मोनो, बे मानसिफोरखौ बे आंनि न'आवहाय गासैखौबो भर्ति खालामफैदो, जानाय मुवाफोरखौ जानो थाखाय। थिनहरजानाय बादि लेंआ थांनानै जेसेबां बेबादि लामा सुरुखाव थानाय गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर दं, बे गासैखौ लाबोजोबनानै बे भुजआवहाय लिंबोजोबनाय जाबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोबनायाव सल'खौ खोथाखांनानै गोबां मानसिफोर हांख्रायजादोंमोन, नाथाय एसेल' मानसिफोर सायख'जाबाय। माथाय 22 फरायब्लाबो नुगोन, आरो लुकासनि जोबथा 24 फरायब्लाबो बे खोथाखौ नुगोन। हांख्रायजानाया गोबांमोन, गोबां लिंहरदोंमोन, नाथाय सायख'जानाया एसेल'। जिसुनि बुंनाया बेयावनो जोब्बाय। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, नै बेनि गेजेरजों आं बेखौनो दिनै मोनाबिलियाव जेसेबां बे पेशन उइकआवहाय 4थि हराव इसोरखौ सिबिनो आरो बिनि दुख खस्थ'खौ जोङो सहभागिता बाहागो लाफानो होननानै फैनाय साफ्रोमबो बेक्तिफोरनो गोथार बोसोननि गेजेरजों बेखौनो थुलुंगा होदों। बेयावहाय एसेबां मानसिफ्रा लिंहरजादोंमोन, लिंहरनानै लेंआ न' लिंनानै लायदोंमोन, जाबाय, जानाय समाव फैदो। गिबिया बुंबाय, हु दखरसे बायदों, आं बेयाव थांनांगौ, सम गैया। बिनि ओंथिया मा नुयो जोंलाय बेवहायलाय? धोन दौलतखौ लानानै सम होनो हायाखै। बे मालिका फोरबोआनो लिंहरजानाया जों खृष्टानफोर, एसेबां मानसिफोरखौ माहाजोना लिंहरदों, नाथाय जेब्लानो लिंहैबाय, आंहा हु दरसे बायदों, बेयाव थांथारनांगौ, अन्नानै आंखौ एंगारदो, बाद होदो आंखौ। थांबाय। साननानै नायसाय, मेगनजों सानहरसाय, जों गावजों गाव नोजोर होलायसाय, संसारखौ नोजोर होसाय, मानसिफ्रा मब्लं गोसोआ बायग्लिखो, बबेयाव बांसिन सम होयो? धोन दौलत बुथुमनायावहाय फोरबोनि लागै सम होनो थाखाय हायाखै। नैथिखौ नाय, नैथियाबो एखे, हालिबा मोसौ आं बायदों, थांथारनांगौ, आंहा जथेस्थ' दंखायोबो आङो दंबावो नांबावगौ, थोआ।
थोआ खालामनाय गोबां खृष्टानफोर फोरबोनो सम होनो हायाखै दंखायो जथेस्थ' दंनि सायाव आरो डाबल गुन खालामनो नागिरदों फै बोलि आङो धोन दौलत ना धार्मिकतायाव नाङा खृष्टानफोरनो नाङा होननानै बुङाखै बेयाव जि बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ फिदिंनाय रावजोंहाय मानसिफोरखौ फोरोंनो नागिरदों बे बाथ्राखौसो नोजोर होनानै आं बे खोथाखौ लाबोदों जोङो धोन नांगौ नाथाय मोनसे सम दङ मोनसे बुहुसनि सम दङ बे बुहुसनि समफोरखौहाय नोङो धोन दौलत होसोनायाव खामायनायावल' नों गोसो होआलाबानो बै माहाजोननि लिंहरनाय बुहुसावबो जों नुजाहैनांगौ बे बुहुसा बेनो बे मोनाबिलियानो नोंथांमोना जानो फैदों नोंथांमोना नंगौ इसोरनि देखाव बुहुस जाग्रा बेक्तिफोर नोंथांमोना बोर होजाग्रा आं नोंथांमोनखौ बाख्नायो थामथिया बुंबाय आं हाबा जागोन अन्नानै आंखौ एंगारलांदों नोंथांमोना मा बुजियो आं हाबा जागोन हाबा जानायखौ बुजायदोंना न' जोङो कमफर्ट आरामदायक अखा सर'गासे हायोब्ला गोजाङो आराम कम्बल जोमनानै उन्दुगोन प्रार्थना खालामनो थाखाय गोथार न'आव फैनो हानाय नोंनि नांगौनि थाखाय मावख्रुबबाय फोरबोनि बुहुस जानांगौ बे मोनाबिलियाव नाथाय मेंदों माबोरै फैनाय बिलाय हाया बेनो बुहुसआ बेनिखायनो बे मोनाबिलियाव आं नोंथांमोनखौ बेखौनो थुलुंगा होनो थाखाय हास्थायदों जोङो जिनाखि बुहुस बे बुहुसआ जाबाय माखासे फोरबोनि समफोर दङ कन्टिनिउवासलि जोङो बे देवबारनिफ्राय देवबार मोनासिम गिजा हाबनायखौ जों डिक्लेयार खालामबाय 169 जन बे गामियाव मानसिफोर दङ 30 जनल' मानो फैखो गोबां लिंहर जानाया नाथाय अभिषेकआ खम बे खमावनो हाबसननो नाजा अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर नङाब्ला जोङो थालांगोन दे हाथाय अरखेगोन होननायखौ जों मैया खोनादों दा जों कमफर्ट आरामदायक गोजोन मेंनायजों जेनो जोङो मेंनायखौ लानानै आराम उन्दुयो गरमखौ लानानै आराम फांखायाव थायो बोथोरखौ लानानै निउस टिभि नायनाय मबाइल नायनानै जों न'आव थायो सम होनांगौमोन बुहुस जानो सम होनांगौमोन प्रार्थना खालामनो सम होनांगौमोन गिर्जायाव फैनो नाथाय बे माबोरैथो जाखो बिलाय 169 जन दङ जोङो दा 30 जनसोल' दङ हनै सायख'जानाया एसेल' अनजाग्राफोर बे सायख'जानाय एसेयावल'नो हाबसननो नाजा नङाब्ला हाथाय अरखेनांगोन बेनिखायनो आङो अनजाग्रा ख्रिस्टियान लोगोफोर मालाय दंनायनिफ्राय बेसेन गोसा अरिजिनेल नारदुस मोनामफ्रुनायखौ मार्था मरियमा जिसुनि आथिङाव लुनानै जिसुखौ मान होबाय दंजायोखाय जोंनियाव सना गैया रुपा गैया गोबां मानसिनियावनो गैया सोरनियावबा थानो हागौ नाथाय बयनियावबो थानाय बिसया बेनो समय फोरबोनि बुहुसनि थाखाय सम हगारनाय मुल्यबान समखौ इसोरनो होनाय धोन दौलत खामायनायाव हा हु बायख्रुबनायाव फेहेरनायाव आराम न'आव थानायाव गोजांनाय समाव कम्बल सिङाव थानायाव लिंहरजादोंमोन नोङो नाथाय नोङो सायख'जानाय मानसि नङा सायख'जानाय मानसिफ्रा नोंथांमोनानो मिथिबाय गोबां मानसिफ्रा हाबनो नाजागोन खिन्थु हाबनाया एसेल' जागोन खनले जिसुआ बुंदों गोबां मानसिफोर बेफोरखौ नायोब्ला मण्डली गंसे मयबा 10-12 जन मयबा साब्रै साबा मयबा 20 जन 30 जन बिब्दिल' जागोन सोरगोआव थांग्रा मानसिफ्रा बिनिखायनो जोंनियाव बयनियावबो समान मोनसे भेलुएबल समफोर दङ बे समा बिराद मुल्यबान बे समखौनो जोङो फोरबोनोहाय नांगौ बादियैहाय जोङो समखौ होनो कन्टिनिउ खालामनि जों गुबुना फैला गिदा दुखुनांथाव बाथ्राथ' बेनो आं अनेक समाव एसे गोराबो बुङो ओमफ्राय गोबाङा सौथुना जोङो
जाय बाथ्राखौ फोरबोआ हामजायो जाय बाथ्रायाव मानसिया सौथु जाय बाथ्राखौ फोरबोआ हामजायो आं बेखौ बुंबाय थागोन गोरायै खारन फोरबोआबो सैथोथा बुंनायनि थाखायनो सौथु जानानै बे क्रुसाव होखादों नंगौखौ बुङोब्ला मानसिफ्रा मोदोम सायो एक न'खरनिफ्राय जानुनि होब्लाबो सासेबो सफैनाय नंले नामा 7था हरावहाय आं रायाखै दै दिनैनि आयदा खोथादों सायख'जानाया एसेल' लिंहरजानायाथ' 169 जन जोङो बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों बयनिबो आखायाव सम दङ बे समखौ प्रभुनोबो होनि आरज खालामनायनि थाखाय जों सम दिहुननि लोगो लानायनि थाखाय जोङो सम दिहुननि माखासे समफोरखौ जोङो बानायखौ फेजेननि मेंनायखौ फेजेननि सिन्था धाराफोरखौ जोङो एंगारनि बिनिफ्राय प्रभुनो सम होनानै जों प्रभुनिफ्राय अभिषेकखौ आजावनानै जोबनाय मुगायाव जोङो ड्रेस गाननाय मानसिफोर जागोन मैया खोनानो मोन्दों ड्रेस गैयौ गानदों गायन जानाया हाथाय अख्रेनांगोन होननानै बेयाव बुंदों हाथाय अख्रेनांनायखौ आं खनले बुंबाय थादों बिनि ओंथिया मा बियो दा अख्रेया जोबनाय मुगायावसो अख्रेगोन दा अख्रेनाङा थैनानै थांगोन नों एरैनो आरामाव थायै थैनानै थांगोन नाथाय जेब्ला बिसारनि थाखाय सिखांफिनगोन बे समावसो हाय सामायन' मेंनायावनो आं गियाव थांनाङासै दिनै आं बेयाव फैनांबाय सामायन' बानायावनो आं गियाव थाङाखिसै मेंनायखौ लानानै बानायखौ लानानै गोजांनायखौ लानानै गोलोमनायखौ लानानै उसुबिदाखौ लानानै सिन्था धाराखौ लानानै आङो गिर्जाफ्राव थाङाखिसै मामोन बेलाय दिनै आङो नोरोगाव थांनांनायसै माबादि अख्रेनांगोन नोरोगाव थांनायनि सिगां जिसुनि आखिजों थानाय समाव बे हाथाय अख्रेनांनाया जागोन नों खामाखौ थिगैनो दंबावो नों 1 सेकेन्डनि उनाव खालामनायसै बे समाव हाथाय अख्रेनांगोन बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आङो एसे गोलावै बुंनाय जाबाय खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथों बिदिनो साफा जोङो लाबोनो हास्थायनि एकदम थालांगोन लिंहर जानाया जों निमन्त्रण मोननाया फोरबोनिफ्राय निमन्त्रण मोननाया 169 जन नाथाय जों सायख'जानाया 30 जनल' बेसेबा 140 जनानो नोरोगाव थांगोन मिथिबाय 140 जनानो नोरोगाव थांगोन नों फोरबोनि खाथियाव थाला बोरै नोङो फोरबोनि खाथियाव थाङा माने सोरगोआव थांनो जुजिगोन बेनिखायनो देहाखौ आं सबखौनो बुङाखै गोबां मानसिया उसुबिदा दं गोबां मानसिया सफैनाय नङा मानोना संनो खावनो मानसि गैया संनांगौ खावनांगौ बे मानसिफ्रा सफैनाय नङा माखासे मानसिफ्रा सफैथारनायखौ नङा आं बयनि थाखायबो बुङाखै माखासे मानसिहा देहानि असुस्थ दं बिसोर हाया बिसोरनि खोथाया आलदा नाथाय जायफ्रा मोजां आराम थाखा फैसा जानाय लोंनाय ग्रें साख्रि बाख्रि थासेयावबो सम होनो हायाखै हाथाय अख्रेनांगोन खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथोंसै आं दिनै बुधबार गिर्जा